मा खालामनो जाखो बेलाय? It's the motherfucking Eagle Double G. दासान्दि फेसबुकाव मा सोलिगासिनो चेलेन्ज खालि हरनाय चेलेन्ज 1K कमेन्ट खालामबाथाय बेफोरबायदि चेलेन्ज मावगोन बेफोरबायदि 2K कमेन्ट होनबाथाय बेफोरबायदि चेलेन्ज मावगोन मा जागासिनो मानसिफोरनि खर'आव मा दङ बेफोरबायदि चेलेन्जखौ होनानै मानसिफोरा मा खालामगासिनो बेफोरबायदि गावनि माबा मोनसे फट'फोर होनायनि फट' नुजाथावै फट'फोरखौ आपल'ड खालामगासिनो बेफोर मोनसे कमन सेन्सनि बाथ्रा नामा दा नैबेखौनो नाय एग्जाम्पलाव बे मा फट' होगासिनो नाय बिनि फट'खौ नाय मा बुस्थु खालामगासिनो बियो मा खालामनाय जाखो बियो खांख्राइ खावदोंना गावनि लौरुखौ दांहरदों बेलाय मा खामानि मावनाय जाखो दिनै नोंथांमोना सानना नाय मा बुस्थु बेफोरो एसे कमन सेन्स थानांगौ बेफोरबायदि मानसिफोरा दुब्लि हाग्रायाव फासि लानानै थैनांगौ आरो लोगोसेनो बाल्थिसे दैयाव जब्रायना बुथारनांगौ बेफोरबायदि मानसिफोरखौ मिथिबायना औ नंगौ सरकारा कर'ना भाइरासखौ होबथानो थाखाय पुरापुरि इन्डियायाव लकडाउन सोलिगासिनो बिनि थाखाय मानसिफोरा बरिं मोनगासिनो बाहेरायाव ओंखारनो मोनाखै गावबा गावनि खामानिफोरखौ मावफुंनो मोनाखै गावबा गावनि मबाइलफोराव बिजि जाना था गेमफोर गेले भिडिअफोर नाय अनेक रोखोमनि गेम दं बेफोरबायदि 1K औ नंगौ फेसबुकावबो मोजां खामानिफोर मावनो हायो जेरै 1K कमेन्ट खालामबाथाय बेफोरबायदि बेलेग मोजां खामानि मावगोन बेफोरबायदि खामानि मावगोन होननानै बे 1K कमेन्ट मोनगोनबाथ' बेफोरबायदि फट' आपल'ड खालामनांगौ बेथ' नङाना बेथ' मोनसे मोजां खामानि जायाखै ओंखायनो एसे एवेर जानांगौ मानसिफोरा अनेक रोखोमनि टाइम पास खालामनो लागा दङ बेफोरबायदि चेलेन्जखौ होनायनि सिगां एसे सानग्रोनांगौ मा जागोन सोर नुगोन माबायदि आउटकाम जागोन बेफोरखौ साननानैसो बेफोरबायदि चेलेन्जखौ होनांगौ मिथिबाय मा खामानि मावनाय जाखो बेफोरो मा खामानि मावनाय जाखो खर'आव मेलेम दंना गैया मानसिनाव मा खामानि बेफोरो खर'आव एख' गैया नामा गोबोरखि दं नामा नोंसिनि खर'आव मा दं खर'आव नोंसोरनाव बेफोरबायदि फट'फोर आपल'ड खालामलाबायनो एसेबो कमन सेन्सनाय गैया नामा खर'आव मा जानानै नोंसोरखौ दिहुनदोंमोन बिमा बिफाया बेफोरबायदि चेलेन्जखौ होनायनि सिगां एसे सानग्रोनांगौ मा जागोन सोर नुगोन माबायदि आउटकाम जागोन बेफोरखौ साननानैसो बेफोरबायदि चेलेन्जखौ होनांगौ मिथिबाय जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो थांदों दि आङो नैबे भिडिअनि गेजेरजों सोरबा सोरनिबा गोसोखौ दुखु एबा सोरखौबा हार्म खालामनो सानाखै बे भिडिअनि गेजेरजों आं खालि एन्टारटेनमेन्ट पारपसनि थाखाय बानायनाय जादों बे भिडिअखौ ओंखायनो नोंथांमोना जेबो गाज्रि मोनलायनाङा आरो जायनि बागै आं भिडिअखौ बानायदों बिथाङा आंनिनो लोगो जों गामि खाथिनिनो ओंखायनो नोंथांमोना जेबो साननो नाङा एख' नायनो बानाय भिडिअ नङा बेफोरो बे भिडिअ खालि एन्टारटेनमेन्ट पारपसनि थाखायल' ओंखायनो नोंथांमोना इन्जय खालामबाय होननानै आं सानो जुदि नोंथांमोना भिडिअ नायनो मोजां मोजां मिथिखागौ गासिबो लाइक खालामनांगौ शेयार खालामनांगौ साबसक्राइब खालामनांगौ होननानै